जुस लावफैयो। 哎呦我的妈！Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। जुस लावफैयो। 哎呦我的妈！बै दाख्रा गारि थांदों जानानै बाहाय आरो माबाफोर बुंनो गोनां दंबावो नामा? नै 2x आव इदि नुयो आरो वाइड एंगलाव ओमफ्राय नै लावबुङाव फैसा नांगौनो दुर्गा फुजानि But if I lay down and I play dead and I stay dead, baby you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, standing right there. But if I lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing me? Silhouettes of you are like a taunt. Never really know just what you want. गोदान पार्क बानायगासिनो दङ लोगोफोर नै भैरबकुन्द'आव नायनो हागोन आइ लाभ भैरबकुन्द' पार्क बानायनानै दोनदों नै रक हिल भेलि रिसर्ट भैरबकुन्द' दायो दंफैयो आङो भैरबकुन्द'नि गोदान रिसर्ट खुलिनायाव आरोना नायनो हागोन नोंथांमोना आंनि उनथिंजाय अपेन जाथ'वाखै दायो बेनिखायनो बारा मानसि फैथ'वाखै आरो बेहाय माखासे खामानि मावगासिनो दङ खामानि मावनाया कमप्लिट जाबाथाय बे अपेन खालामगोन माब्ला अपेन खालामगोन मिथिथ'आ दायो नै नायदो बेहाय दुगैग्रा जागोन आरोना दैया बिराद साफा दायो सिङाव एसे एसे हा जानानै थाबाय अखा हानानै हा जादों बियो केमिकेल होगोन बेहाय माखासे एम्फौ थैनायनि केमिकेल मुलि बाहायगोन नै बेलाय जायगासिनो दं नै साजायनाया जाजोबाखै आरो बायदिसिना दंफां लाबोना गायफैदों मैदेरबो दं बैयाय मैदेर मोसौ डाइनेसर हाजो गुदियावनो गावलाबायनोब्रा डाइनासर बरिया बानायखादों नोङो वा बबेबा खाथियाव लांनांगौ र' 哎呦我的妈 लोगोफोर जों दा दङ भुटानाव दंफैयो आरोना भुटान एकदम गोथौआव फैबाय जोङो नायनो हागोन नोंथांमोना गोजौआव एकदम मनुस्ट्रि बे भुटाननि ओमफ्राय जों दायो गोजौ गाखोना नायनोसै जों दा सिङाव थांगासिनो मनुस्ट्रि बियो अरुणाचलनि आरोना भुटाननि नङा आं नोंथांमोनखौ ओरैनोसो होनदों बे जाबाय अरुणाचलनि मनुस्ट्रि नै बालिमुख खाथियावनो बारा गोजान नङा बैथिंबो बिल्डिं बानायगासिनो दं जुथा खुनासो हाबनांगौलै नायदो लोगोफोर सिङाव मा मा थायो अरिजिनेल मैदेरनि हाथाय दङ नै मैदेरनि हाथाय बेसेबांबा गोबावनि नै मैदेर खर' बियो लाना फैयो आरोना मैदेर खर'खौ कालार फुननानै दोनजोब्बाय नैथिंबो दङ नैबे अरिजिनेल नंला खोमालै
यो सुन्दाय आन्थाया लागायनोसै नामाथाय होद अरिजिनालानो माथो एफा गिदिर गिदिर जायोना मैदेरनि खर'आ बिराद गिदिर गिदिर माथो थिखोना लांसै नामा मोनसे जों दा सिङाव फैबाय नै बिराद समायना नुखायो सिङाव बिदि दल नैबेहाय बिसिनि फुजा जाबाय थायो आरोना बेहाय गोजौआव फै थांबा गोजौआव थांजायो नैबेहाय सोरबा खुलुमनानै थांबाय ओइयाव दालाय लामा दं नैलाय दालाय लामा जों खनसे गोजौआव थांदोंमोनलै आथिं सालायलायो जाजोबाखैमोन जों फैबा बिराद मोजां नुखायो नै गोजौनिफ्राय बेफोरबायदि नै बेरायनो फैनोबा फैनो हागोन नोंथांमोना बालिमुगावनो बियो बै नै बालिमुग दालाङा नैबेहाय दङ बालिमुग दालां बिनि गोजौआव आरो नै नायदो पिथलनि गोजा गासिबो मुर्तिया गासिबो पिथलनि गोजा बेनिफ्राय आरो टपआव थांजाबावोमोन नैबेहाय बिजौआव थांजाबावोमोन खिन्थु दायो लामा गैला नामाथाय बिजों लामा नुवासै माथो आङो नै बेहाय सलार बहायनानै दोनदों सबसे टपआव थांजायो नै लोगोफोर सिगाङाव बेहाय माबासो बानायना दोनदोंमोन ओइ गोजौआव थांदोंमोन जों आगोलाव माइकबो बहायदों नै गाहायाव नायदो ड्रन बायदि नुखाबाय दंफां दालांजों गाखोबावनोसै आं गोजौसिम फुरा गोजौसिम गाखोजायोमोन जों सिगाङाव गाखोखांबाय बेहाय नायदो वाव हिट सनानि बायदि नुलायो आरोना फुरा कालार फुनजोबनाय गोजा बियो सिमेन्टनि गोजा सना कालार फुननाय गल्ड कालार गल्ड गोजौ गाखोनो हाला दायो बोख्लायजोब्बाय लोगोफोर दायो दंफैयो बालिमुगनि मनेस्ट्रियाव बियो अपेन जाथ'वाखै आरोना दाबो खामानियानो सोलिगासिनो जोबजोबाखै नोंथांमोना बेरायनो गोसोब्ला सोरबाफोर फैनो हागोन आरोना बेहाय मन्दिराव मनेस्ट्रि बियो अरुणाचलनि